बाथ्रा दङ नोंनि सिगाङाव आंनो दंखायो नोंजों जेराव थेवब्लाबो गुबुनखौ नोङा बावाखै नोंनि थाखाय दायो सम गैया आंहा बादि आङो मोनथिया आङो सैथो अनगोन नों आंखौ मोजां मोनमारो होनना माब्रै फोथायनो हागोन साननैसोल' नोङो आंनि अननायाव थावरायबो थानो लुबैगोन आंनि दंनाय मानि गासैखौ होजोबगोन नोंनो आङो अरायबो नोंखौ अनगोन सिमां नुहुरनायनि उनाव बायफ्लेहोबासो मा खालामनांगौ बुंना लाखानो नोङो नेवसिलांब्लाबो आङो नेवसिनाय नङा आंनि अननायानो सैथोखाब्ला गाब्रखानांगोन दा नोंनि अननाया सैथोखायसो आंबो नाजावदों दा जिंगा दासि सना आं